आं श्री अमर ब्रह्म न दतमा रिटायार्ड पार्सन दिनै हारिनि अलखदखौ नुनानै फंनैसो बुंनांगौ बाथ्रा दं साननानै बुंनो थाखाय रायजोफोरनो फोरमायनो थाखाय आं बे प्रेस मिडियाखौ लेंनाय जादों। आंनि दिनैनि मेन थांखिया जागोन प्रमद बर' चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा बर्तमान जे बिटिसि खौ सालायदों। बिथाङा माखासे एकर्डनि सायाव थांनाय बिटिसिनि एकर्डनि दफा आरो बिटिआरनि दफाफोरनि सायाव नलेज दंना गैया आहा सन्देह जादों। दा बेफोरखौ गासिबो मिथियालासिनो बियो ओरैनो सहि कालेक्सन खालामनानै थांनाय 27 जानुवारियाव 2020 आव एकर्डखौ खालामखो नामा? बिनि सायाव आंहा गोबां सोंनांगौ आङो दङ सानदों। आं फार्स्टआवनो बिथां प्रमद बर'खौ कुइसन खालामगोन। Do you have the knowledge or idea about the BTC Accord and its clauses? What are the different clauses and how these are explained? Do you know it? Did you ever study? नोंथाङा आगोलाव मालाबा स्टाडि खालामफेरदोंमोन ना? ना नोंथांनि बिटिआर एकर्ड 2027 आव जे एकर्ड नोंथाङा साइन खालामदों, इन्डिपेन्डेन्ट रन्जन दैमारिखौ सहि खालामहोदों। Did you have ever studied this agreement paper? Who drafted it? नोंथांनि बे एकर्डखौ सोर ड्राफ्ट खालामा? आंहा सन्देह जादों नोंथांनि बे ड्राफ्टआ नोंनि ड्राफ्टिं नङा। Not drafted by any Bodo people. Certainly it is drafted by some ACS or IS officer of the Assam Secretariat under the instigation of the Honorable CM Mr. Himanta Biswa Sharma. जायनि फलाव नोंथाङा इंराजि रोंगौना रोङा बेखौ सन्देह जादों। You Pramod Boro, do you know English? Can you study all the lines of the Bodo BTR Accord line by line? Do you understand its language and its meaning? सन्देह दं नोंथाङा निश्चय फरायाखै बा फरायदोंब्लाबो नोंथाङा बुजियाखै। बुजियाखैब्ला नोंथाङा बेखौ सहि होनो नाङामोन आरो बुजिनानैबो सहि होदोंब्ला you are one of the culprit of the society. बर' जातिनि नोङो जोलैनि हांगार, most of the जोलैनि हांगार of the Boro community. You promote Boro. ना चिफ मिनिस्टारनि पुसिङाव खालामा ना आरएसएसनि पुसिङाव खालामा नोंलाय? नोङो जुदि बेखौ मिथिगौब्ला, नों जुदि एबसुनि सासे प्रेसिडेन्ट बा, नों जुदि सासे रिभलिउसनारि स्पिरिटनि मानसिमोनबा, साहि होनायनि आगोल थन्न मोनफ्रोमबो क्लजफोरखौ फरायनानै मोजाङै नायनानैसो सहि होनांगौमोन। एकर्डआ साले हाग्रामा महिरालिजों आसाम गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंल' सहि होआखै। सहि होनायनि आगोल बर' जातिनि जेसेबां लिडार दङ, नाथ जुगे सन्मेलननि जेसेबां लिडार दङ, माइनरिटिनि जेसेबां सन्मेलननि माइनरिटिनि मानसि लिडारफोर दङ, गरखा सन्मेलननि मानसि दंमोन, विभिन्न जाति जनगोष्ठीनि जेसेबां लिडार दंमोन, बिसोरनि टप मोस्ट लिडारफोरजों वेल डिसकासन खालामनानै जा रावनिबो जाहाथे खहा जाया फारथिंनिफ्राय नोजोर होनानै बे क्लसाव मा दं बेखौ नोजोर होनानैसो हाग्रामा महिलारि स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सहि होदों। जायनि फलाव 2003 नि बिटिसि एकर्डआ ओरैबायदि स्मुथ जादों आरो 6 शिड्यूलखौ मडिफाइ खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनि प्लेन्स ट्राइब बर' ट्राइबेल मानसिया खुनुदिन 6 शिड्यूल मोननायनि माबा गैया, सुबिदा गैयामोन। बे 6 शिड्यूलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' जातिखौ हिल स्ट्राइक खालामनानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों। जायनि दारै बेनि दफाफोराव ट्राइबेल सेल्फ गभर्नेन्स सेल्फ एडमिनिस्ट्रेशननि पावारखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारिनि बे सुक्तिया बिटिसिआ जोंनि एन्टियार बर' रायजोनि बर'जों लोगोसे विभिन्न जनगोष्ठी विभिन्न धर्मनि मानसिफोरखौ सेटिसफाइ खालामनाय मोनसे एकर्ड जादोंमोन। बेवहाय रावहाबो कमप्लेन गैया। जायनि फलाव 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बेखौ मोजाङै खुंफुंनायनि खाबुखौ मोनदों। All community organization and its leaders supported it. नोंना मा जाखो? What is your argument? नोङो बिटिसि एकर्डनि जेनाखि 6 शिड्यूलनि दफाफोर बा 6 शिड्यूलनि जे प्रभिजन बेखौ केन्सेल खालामबाय नामा? You Pramod Boro, please answer me. आं दिनै बे प्रेस मिटनि दारै खावलायगोन प्रमद बर' बिथाङा एन्सार होनांगौ जे 2003 आव बिटिसि 6 शिड्यूलनि आन्दाराव जे एग्रिमेन्ट जादोंमोन बेनि 6 शिड्यूलनि प्रभिजनखौ नोंथाङा बिटिआर एकर्डआव केन्सेल खालामदों नामा? केन्सेल खालामदोंबा बबे दफाजों नोंथाङा खालामदों? प्लिज मेक इट क्लेरिफाइ। किन्तु नोंथांनि बिटिआर एकर्डनि दफाफोराव नायनानै बिटिसिनि जेनाखि
क्ल'जफोर दंमोन 6 शेड्यूलनि प्रोविजन बेखौ कैंसेल खालामनाय आं मोनसेबो नुवाखै जुदि नुवाखैबा आंनि बे हयथ' भुल जागोन किन्तु आं नुनो मोनाखै नोंथाङा क्लियारफाइ आंनो खालामनांगौ रायजोनो खालामनांगौ बिनि थाखाय आं नोंथांखौ दिनै बे प्रेस मिटनि दारै आं नोंथांखौ खावलायबाय if you are really Boro you will certainly clarify it whether you deny the 6th schedule provision or not or the 6th schedule provision is still survive or not जोंनि 6th schedule BTC नि जेनाखि 2003 नि जे मानेकि प्रोविजनमोन बेखौ भारतनि कन्स्टिटिउशननि लकसभा राज्य सभायाव गृहीत जानानै प्रेसिडेन्टआ उनाव सहि होदों आंनि स्टिल आंनि नलेजाव गैया दिनैसिम बे लकसभा आरो राज्य सभायाव BTC 6th schedule कैंसेल खालामनानै बिनि जायगायाव BTR खालामनाय जाबाय जाय BTR आव 6th schedule प्रोविजन थाया बिदि नोंथाङा आयेन मालाबा सिरि सिरि बानायखांबाय नामा बानायदोंबा बेखौ नोंथाङा रायजोनो खिन्थानांगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथाङा 6th schedule प्रोविजन मथे जोंनाव जेनाखि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननो BTC नि ओनसोलबासिखौ खुंनो थाखाय BTC 6th schedule अटोनोमास काउन्सिल बे अथरिटिनो होखानाय जे पावर एन्ड फांसनफोर जे क्ल'जफोर दंमोन बेखौ नोंथाङा दिनै मोनसेनि उनाव मोनसे मारै फोजोबनो हाखो how you can destroy it by what act बबे एक्टजों नोङो मा खालामदों ना हिमन्त बिश्व शर्मानि थुनायाव बिथांनि थाखायसो आङो सिट मोनदों होननानै बे जेखौ बुंदों बेजोंनो थांदों जोंनि आसामनि खुनु चिफ मिनिस्टारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बादि एंटि ट्राइबेल एंटि बर' खुनुदिन बेबादि आयेन पास खालामाखै खुनुदिन बेबादि सासन खालामाखै एडमिनिस्ट्रेशन होआखै he is the first one in the Assam since Gopinath Bordoloi to till today last Profulla Mohanto then Himanta Biswa Sharma बिनि बिथोराव जोंहा गोबां ट्राइबेलबो चिफ मिनिस्टार जानानै थांबाय गपिनाथ बरदलैयाबो बर' ट्राइबेलमोन जगेन्द्र हाजरिका बेमोन बिश्वनाथ मेदिमोन दंमोन बिसोर गासिबो बेबादि ट्राइबेलनि एकदम डेन्जार गिख्रंथाव पलिसि लाबोआखै दा दिनैहाय आसामनि हिस्ट्रियाव फार्स्ट बामन जनगोष्ठीनि मानसिया दिनै चिफ मिनिस्टार जादों बे चिफ मिनिस्टार जानाय समावनो सबसे ट्राइबेल बिरोधी बर' बिरोधी पलिसिफोरखौ नाजावनाय जों नुदों दिनै प्रमद बर' बिथां नोंथाङा मिथिगौना मिथिया माब्रै नोंथाङा 6th schedule होखानाय प्रोविजननि धाराफोरखौ माब्रै डिसिनि थ्रुयै नोङो आसाम स्टेटआव बोरै पावारखौ हस्तान्तर बोरै ट्रान्सफार खालामनो हायो BTC has this shall be an executive council comprising no more than 12 executive members one whom shall be chief and another be the deputy chief of the said executive council there shall be adequate representation for the non-tribal members in the executive council जे BTC मोनसे ओरैबादि 12 जनिया मोनसे काउन्सिलनि एग्जिकिउटिभ काउन्सिल थानांगौ जेरावहाय गुबुन गुबुन हारि जनजाति धोरोमनि मानसिखौ इकुवेल रिप्रेजेन्टेसन होनाय बाहाय दङ बिनि उनावहाय बुंदों देयर शेल बी एडिकुवेट representation of the non-tribal members in the executive council the chief of and the deputy chief of the council shall have the status of equivalent to cabinet minister बै समनि BTC नि चिफआ आरो डेपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंकमोन दिनै नों बे केबिनेट मिनिस्टार रेंक मोनदों नामा हात मोनदोंबा हारसिंल' मोनदों ओमफ्राय आदार EMs have other executive members have equivalent to the minister of state for protocol purposes in the BTC area other EMफ्रा स्टेट मिनिस्टार रेंक मोनदोंमोन दिनै नोंथांनि आन्डाराव बे EMफ्रा स्टेट मिनिस्टार रेंक मोनदोंना प्लिज क्लेरिफाइ इट गोपनै दालाखि
दोनखोमानानै उन्दै इउनिभार्सिटि कलेजनि स्टुडेन्टफोरखौ मिसलिड खालामनो नाङा इउ डोंट मिसलिड फर योर सेल्फ इंटरेस्ट जोंनि गथ'फोरखौ let them know the what are acts what are the provisions let them know and clarify दिनै 6 शेड्यूलाव मा दंमोन the council have the legislative power in respect of subject transferred to each as enumerated 40 टा साबजेक्ट आसाम गभर्नमेन्टआ एक्ट मथे होदों बे 40 टा साबजेक्टआव जोंनि बीटीसी अथरिटिहा लेजिस्लेटिभ आयेन दानायनि पावार दंमोन आयेनफोरखौ दाखाङोब्ला गभर्नरनि सहि एसेन्ट लानांगौमोन बेल' दंमोन बेनिफ्राय मा बुंबावदों 5.3 क्ल'जआव बीटीसीआव दंमोन The BTC shall have full control over the officers and staff concerned connected with the delegated subject working in the BTC area and shall be competent to transfer these officers and staff within the BTC area. A share of these officers shall be retained by the appropriate BTC authority. BTCआव ओरैबायदि पावार होदोंमोन प्रमोद बर' Do you know this provision? That BTC Autonomous Council under 6 schedule have full control over its employees, its officer, its staff to transfer or posting or to appoint by forming some appropriate selection board and according to that rule, Hagrama Mohilari constructed one central selection board by which he appointed the third grade and fourth grade employees under BTC. Can you do it? नोंथाङा बेखौ दा एक्सारसाइज खालामनो हादोंना जुदि हायाखैबा मानो हायाखै मानो दिनैसिम आराय बोसोराव नोंथाङा सेलेक्शन बर्डखौबो दानो हाया एपइन्टमेन्ट होनो हाया नोंनि बीटीसीआव मानो बीटीसीनि बाहेरानि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोदान गोदान मानो एपइन्टमेन्ट लाफैखो गोदान मानो ट्रेन्सफाराव फैखो मानो बीटीसी सिङाव थाखानाय मोजां मोजां अफिसारा मानो बीटीसीनि बाहेरायाव मानो ट्रेन्सफार थांखो डु यु नो इट नोंथांनि नलेजआव जादोंना जायाखैब्लाय जुदि नोंथांनि नलेजआव जादोंबा नों बेनि थाखाय गोबां घुस जादों नोङो आरो जुदि नोंथाङा बेखौ मिथियाबा इउ आर इडियट नों जेबो गियान गैया नों सासे पलिटिशियान नङा नों सासे एडमिनिस्ट्रेटर नङा नोंनि पावारनि एक्टियारनि गेजेराव थानाय जिनिसखौ रुल्सखौ नियमखौ नों मानो दिनैसिमबो मिथियाखै why you have not studied till now if you have not studied then you are not a leader at all आं नोंथांनि लिडारशिपखौ डिनाय खालामो I deny being the senior most ex-FSU worker ex-FSU leader ex-government officer I deny I disrespect you आं नोंथांबादि लिडारखौ I hate such kind of leader बे समावहाय बीटीसी अथरिटिया इभेन दा अफिसारफोरनि एसियारखौ लिरनाय अथरिटि दंमोन दा बीटीसी अथरिटि वाज कम्पिटेन्ट टु राइट दा एसियार व्हाट इज एसियार annual confidential report without annual confidential report they cannot be promoted they cannot be given increments साख्रिनि बेथननि बारायनायखौबो लिरनो हायामोन बे एसियार लिरनो हानाय गोहोआ ट्रेन्सफार खालामनाय पोस्टिं खालामनायनि गोहोआ बीटीसीआव हाग्रामा महिलारिनि दिनाव थानायखायनो हाग्रामा महिलारिखौ अफिसारफ्रा गियोमोन मानियोमोन दिनै नोंथांखौ सोरबा गियो मानियो नामा डु यु हैव द कंट्रोल ओवर द एमप्लॉइज कैन यू ट्रांसफर एनी पर्सन कैन यू रेस्ट्रिक्ट द अपॉइंटमेंट कमिंग फ्रॉम आउटसाइड बीटीसी विथिन द बीटी एरिया नों हेंथा होनो हादों नों बादा होनो हादों नोंनि नलेजआव दंना गैया all are done by Assam government all are done जुदि आसाम गभर्नमेन्ट जायोबा नोंनि पावर एन्ड फांसना बहा थांखो पावारलेस एग्जिकिउटिभ चिफ एग्जिकिउटिभ नामा नोंथाङालाय ना गासिबो पावारखौ नोङो सरकारनो फानखो थिखा होखो नोंलाय बेसेबां खुक्ति लाखो नोंलाय बे एमप्लयिफोरनि ट्रेन्सफार एपइन्टमेन्टखौ होनायनि थाखाय जायनि फलाव नों दिनै निमा why you are keeping silent at this time you are to raise the question and protest if the government denies it you please submit your resignation नोंथाङा रेजिगनेसन होनानै दल जनानै था शासनखौ खालामनोबा खालामाबा था किन्तु ट्राइबेल जनगोष्ठी बर' जनगोष्ठी बीटीसी बासिनि राइजखौ नों दाथगाय डोन्ट सिट द बीटीसी डुवेलार्स बीटीसी सिटिजेन्स
and the Boro community and tribal community nthanga thogayno dasan सानसे बेलासे बे जिनिसा गासिबो सैथोआ प्रुफ जागोन नोंथांनि सरखारनि दिनाव दिनै बर' रावखौ मा खालामखो सरखारालाय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों रनज पेगुजों मोनसे बुङो मोनसे खालामो दा बर' मिडियामनि अलखदखौ नुनानै दिनै मानो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा मानो रेज खालामखो बले बेबादि थांबाय थायोबा जोंबो आवाज थिखांनांगोन सोमावसारनो बाध्य जागोन मानो बुंनांखै इउ थिंक इउ मिस्टार प्रमद बर' दिनै थुनलाइ आफाद थरेन बर' बिथाङा मानो स्टेटमेन्ट होखो दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ मानो कमान्ड होनांखो मानो स्टेटमेन्ट होनांखो दिनै आसाम गभर्नमेन्टआ रनज पेगु एडुकेशन मिनिस्टारनि दारै बर' मिडियामखौ स्टार्टनायनि जे प्लेनिं लादों नों मिथिगौ नामा डु यु नो प्रमद बर' दिनै ट्राइबेलखौ माइनरिटि खालामनानै ट्राइबेलनि एसटि कोटाफोरखौ धंस खालामनो थाखाय ट्राइबेलनि हा हुखौ अना ट्राइबेलनो ट्रेन्सफार खालामनो नामजारि खालामनो थाखाय ट्राइबेल बे 6 शिड्यूलनि आन्दाराव बिटिसिनि आन्दाराव नोङो गरखाफोरखौ माब्रै प्रोटेक्टेड क्लासाव सोनो हायो इउ प्रमद बर' हाउ इउ कैन एक्सेप्ट दिस एक्ट पास बाय दि आसाम कैबिनेट आसाम गभर्नमेन्टआ जेखौ पास खालामदों बेखौ माने नोङो मारै मानिनो हागौ नों सासे ट्राइबेल सासे बर'ब्ला नोङो बर'नि हाखौ गुबुन हारिया मोनथारियाव बायनो मोनखायैखौ मोनहोनो दिनै हिमन्त बिश्व शर्माया आयेन बानायदों बेखौ नों दिनैसिम प्रतिबाद होदों नामा Have you ever objected? No. दिनै एसामिस लेंगुवेजखौ साख्रि मोननो थाखाय कम्पालसारिलि रिडिं आरो राइटिं हानांगौ नङाब्ला साख्रि मोना होननाय आयेनखौ नों माबोरै सिरि थानो हाखो प्रमद बर' नोंथाङा सासे एबसुनि लिडार जोंबो एबसुनि लिडारमोन How you can tolerate this? This act is directly murder to the Boro medium. बे आयेना बर' मिडियामखौ डाइरेक्ट मार्डार खालामनाय किन्तु नोङो दिनै कुम्भकर्ण बादि मानो उन्दुना थाखो बाबु How you can sleep silent? If you are real Boro, you cannot sleep silent. You must raise question, raise protest, but still you have not done that. होमबा आं नोंथांखौ बर' होनो ना अ बर' होनो ना नोंथाङा अ बर'नि सिङाव रियेलि लिडार बर'नि हेंथायै प्रमद बर' टाइटेलखौ लानानै नोङो अ बर'नि खामानि मावनाय you are one of the great agent of एंटि बर' elements आं दिनै बारा गोलाव बुंला नोंथाङा खोनासं बिटिसि एक्टआव मा दंमोन 5.4 of BTC Accord 2003 under 6th schedule BTC shall also be competent to make appointments for all the posts under the control in accordance with the rules appointment followed by the government of Assam. आसाम सरकारा जेरै गोदान साख्रिफोरखौ एपइन्टमेन्ट होयो बेबादि होनायनि कम्पिटेन्ट अथरिटिमोन However, the post where requirement is met on the recommendation of the APSC shall not be covered under this provision. बे provisionआव जदियोबा BTC-खौ एपइन्टमेन्ट होनायनि अथरिटि होदों अब्लाबो APSC नि रेकमेन्डेड पस्टफोरखौ हायामोन अर्थात APSC पस्टफोरखौ हायामोन अर्थात थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ BTC-आ कम्पिटेन्ट अथरिटिमोन टु गिभ एपइन्टमेन्ट The council may constitute a selection board for appointment to be made by it and may also make rules with approval of the governor of Assam to regulate appointments and to ensure adequate representations for all communities living in the council area. BTC-आव मा होदोंमोन पावारखौ? Have you ever studied? नोंथाङा मालाबा फरायदोंना बे क्लजखौ? जे BTC authority had the sole competent authority to appoint third grade and fourth grade except APSC. And for such kind of appointment, बिसोरो selection board दानानै rules बानायनानै बे रुल्सफोरखौ गभर्नरनि एप्रुभ लानानै एसेन लानानै एपइन्टमेन्ट होनायनि क्षमता दंमोन
Now I ask you promote Boro नोंथाङा दासिम बे BTC सेक्रेटारियेट BTC नि आदार डिपार्टमेन्टआव साबसे एपइन्टमेन्ट होनो हाखै आरो नोंथांनि सिलेक्शन बोर्डआ मा नाम आरो बिनि चेयारमेना सोर मेम्बारफ्रा सोर सोर प्लिज सार्कुलेट आरो एपइन्टमेन्टनि दासिम मा पलिसि लादों नोंथाङा बुं 2.5 बोसोराव नोङो मानो दासिमबो बिजनेसखौ मावनो हायाखै वरेस नों मावनो हायै समाव आसामाव दा माबायाव BTC आव दा बेसेबां गोदान एपइन्टमेन्ट फैदों नों मिथिगौ बेसेबां ट्रेन्सफाराव थांदों नों मिथिगौ बेसेबां गोदान जइन लाफैदों नों मिथिगौ होमब्ला नों गासिखौबो जुदि मिथियाबा नोङो BTC नि CEM होननानै बुंनानै लानायनि नोंहा मा मिनिं दं व्हाट इज द मिनिं अफ योर चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अफ BTC or BTR बे BTC आरो BTR आवबो नोंहा कनसेप्ट गैया प्रमोद बर you don't have the concept of that BTC or BTR still your government is going by BTC name BTC is the still council government's name नोंनि BTR आ गभर्नमेन्ट नङा your BTR is not government as you say that BTR gov it is a very shameful matter लाजिनांगौ बाथ्रा बर' रायजो राजा intellectual university student college studentफोर please try to know the meaning what is BTR BTR आ मा होनदों नोंसिनि एकर्डआव मिस्टार प्रमोद बर' नोंसिनि BTR अफोरा मा बुंदों 3.3 क्ल'जआव मा बुंदों दा existing Bodoland territorial area district दानि BTC नि जेनाखि एरिया बेखौ BTAD होननाय जायोमोन 2003 नि हाग्रामा महिलारिनि एकर्ड मथे BTC नि एरियाखौ BTAD होननानै मिथिनाय जायोमोन Bodoland territorial area district shall be renamed as Bodoland territorial region comprising area covered under BTAD BTAD नि आन्दाराव जेसेबां एरिया दं बे एरियाखौसो BTR होनदों not government BTR is not a government you promote Boro try to know you are a leader you are a qualified person maybe but still you are ignorant BTR is not a government BTR is a region it is a only area it indicates only area but government is still BTC Bodoland Autonomous Council is still survived which was survived during the period of Hagrama Mohilari माब्रै नोंथाङा BTR gov नोंसिनि UPPL नि लिडारफ्रा BTR gov माब्रै बुंनो हायो Are you educated do you know the English word what is the clause the existing Bodoland territorial areas district BTAD shall be renamed नामखौल' rename होदों गोदान नाम होदों as Bodoland territorial region comprising area covered under BTAD BTAD नि आन्दाराव जेसेबां एरिया दं बेखौसो BTR होनदों not government you go to the Indian constitution see whether BTR gov is there is any existence or not BTR एरियाखौ खिन्थायो गभर्नमेन्टआ BTC आनो किन्तु नों दासिमबो BTC नि फंसेबो नाम लाया नोंनि सिल नोंनि अफिसनि जेनाखि अफिस रेकर्ड अफिसियेल नेम प्लेट फेडा मा BTR gov लिरो ना BTC gov लिरो मिस्टार प्रमोद बर' Do you write BTR gov? I think constitutionally it is meaningless. It has no meaning. It must be Bodoland Territorial Council, BTC. दा दिनै नोंथांमोनहा सायाव बर' जाम्बा जाम्बि बर' सोलोंसा सेंग्रा सिख्लाफोरखौ मिसलिड खालामनानै नंखाय बांखाय खोथा बुंनानै मिसलिड खालामगासिनो दं दैदेनगासिनो दङ जाम्बा जाम्बिखौ थगायगासिनो दं नोंथाङा सैथो खोथाजों सलि सैथो बाथ्रा बुं सैथोजों खामानि माव देरहासार जागोन असैथोजों थां नंखाय फोला नोंनि इयुना बारा गोबाव गैला खोमसियाव फैगासिनो दं दिनै नोंनि खोथा होनाय घरे घरे साख्रि होनाय बहा थांगो बाबु हाउस टु हाउस जब बे स्लगाना बहा थांगो साफ्रोमनोबो नोङो साख्रि होनो होनदोंमोन बहा थांदो बेलाय न'खरफ्रामावबो दिनै बहा थांदो बेयो दिनै सामोन गंफ्रोमबो फरायसालिखौ भेन्सार स्कुलफोरखौ बड'लेण्ड एरियानिखौ नोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो होनदोंमोन बहा थांखो दिनै बे आसामनि केबिनेट मन्थ्रि बिसोरनि कुटनैतिकआव बिसोरनि सालाखियाव दिनै नों सोरखिनो हागोन ना Can you provincialize all the
schools both LP and MA and higher schools higher education to provincialize under BTAD area or BTC area हागोन नामा नों दिनै मानो नोंनि रावा सोलायखो दाखालि नोङो रनज पेगुनि हिमन्त बिश्व शर्मानि राव लानानै खोथाखौ एसे बेलथायहांबाय मा बेलथायखो बांद्राय स्कुल थायोबाबो मोजां जाया अर्थात मिनिङा मा प्रयोजननि बारा स्कुल थायोबाबो नों मोजां जाया अर्थात गासिखौबो नों प्रभिन्सियेलाइज खालामा it is the dictated by the chief minister dictated by the education minister accordingly most of the schools under BTC as you issued to provincialize that will not be fulfilled नोंथाङा जायखौ खोथा होदोंमोन गंफ्रोमबो स्कुलखौ नों सरकारि खालामनो हानाय नोंनि खोथाया आगोलावबो आं होनखादों अनला खारियाव आगान थाया दाबो आं बुंगोन नोंनि मोनसेबो खोथाया अनला खारियाव थाया इलेक्शननि आगोल आं बे खोथाखौ बुंदोंमोन नोंथाङा इउटिउबाव सार्च खालामनानै नायनो हागौ प्रमद बर'नि खोथाया अनला खारियाव आगान थायै मोनसे हेडलाइन होनानै आं होदोंमोन दिनै नोंथाङा प्रकृत बर'मोनब्ला जातिनि थैनाय थांनाय गांनाय उखैनायखौ सानोमोनब्ला उपेन ब्रह्मनि खोथा नोंथाङा बुङो what do you know about the ideology of the Upendranath Brahma his philosophy his ism his line of action what do you know Upendranath Brahma एखे एलपि स्कुलाव एखे हाई स्कुलाव 9 सिम एखेलगे फरायनाय जों लोगो आं बरागारिनि मानसि I am from Boragari same village to Upendranath Brahma still surviving after being retired still we regret the condition of Bodo community बर' माहारिनि अलखदखौ नुनानै जों दा दुखु मोनखांदों गाबखांदों नोंथांनि एगेन्स्टै खोथा बुंनो जों दिनै थरथिंसे थैजों दावगादों मानो नोंथांनि दिनाव बर' जाथिया जोबस्रांनोसै माब्रै ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेला गरखाया प्रटेक्टेड क्लासै लानो हायो माब्रै असमिया रावखौ रोङाबा साख्रि मोना बे आसामाव बोरै आयेन जानो हायो बोरै कास्ट सार्टिफिकेटखौ अनलाइनै लानो हायो अनलाइनजों लानो हायोबा जेनेरेल कास्टनि मानसिया गासिखौबो 2 नाम्बार खालामनानै लाजोबनानै ट्राइबेल गथ'फोरनि कलेज इउनिभार्सिटि मेडिकेल इन्जिनियारिं एडमिसनखौ बेदखल खालामजोबनानै ट्राइबेल अरिजिनाल ट्राइबेला डिक्लेयार जागोन नों सानाखै नों फाट्टा मोनो जेनेरेल कास्टनि मानसिया बेफोरबादिनि थाखाय दिनै जोंनि बर' रायजो राजा इन्टेलेक्चुवेल नोंथांनि बे एडमिनिस्ट्रेशन नोंथांनि शासन नोंथांनि बे एग्रिमेन्टनि सायाव टटेलि गोजोननाय गैया आरो दिनै आवाज थिखांगोन बे आवाजआ लासै लासैनो बयबो रायजोनि आवाज जागोन दिनै दिपेन बर' बिथाङाबो साहित्य सभायाबो आवाज थिखांजेनबाय आरो थिखांबाय थागोन बिथांमोनहा लासै लासै मिथिबाय थागोन आरो उनावहाय नोंथांनि एगेन्स्टै बयबो सोंखारिगोन आरो नोङो बर' हारिनि जातिखौ फाननायनि दायाव you will be one of the most जोलैनि हांगार जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारजों खोमा खेबनानै फिदिंजानानै मोनसेनि उनाव मोनसे जोंनि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेटिभनि पावारखौ हरजोबबाय एपइन्टमेन्ट पावार लांजोबजाबाय गासिबो लांजोबजाबाय गाव जेबो फात्ता गैया गावसो बेसेबां गिदिर साननानै लादों दैखरनि एम्बु गावखौनो राजा सानना लादों खिन्थु बाहेरायाव बेसेबां एम्बुनिफ्राय देरसिन प्राणिफोर दं दा प्रमद बर' बिथाङा मोजाङै उनफिन सानफिन फिडबेक लानानै गावनि खामानिफोरखौ उनथिं एसे नाहरफिननानै नायोब्ला निश्चय नुगोन आरो नुयोब्ला बियो जिहेतुके फैलार जाबाय बर' बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बर' जातिनि जेनाखि इन्टारेस्ट ट्राइबेल माहारिनि जे इन्टारेस्ट बड'लेण्ड बासिन्दाफोरनि बिभिन्न जाति जनगोष्ठी बिभिन्न धर्मनि रायजोनि गांनाय उखैनायखौ जिहेतुके बिथाङा सुफुंनो फैलार जाबाय बिटिआर सासननि दारै बिटिसिआ 100 गुन साबसिनमोन बे हिसाबै बे बिटिआर एकर्डखौ बानचाल खालामनांगौ दिनै आरो बिनि थाखाय बिथाङा 31 डिसेम्बरनि बिथोराव जुदि बिटिसिनि गासिबो ट्रेन्सफार साबजेक्ट आरो पावार एन्ड फांसनखौ रिजुम खालामफिननो हायाबा लाबोफिननो हायाबा बर' जातिनि जानानै सासे हसेतन नागरिक जानानै सासे एक्स एबसुनि वार्कार जानानै आं डिमान्ड खालामगोन नोंथाङा जुदि 31 डिसेम्बरनि गेजेराव बे 6 शिड्युलनि पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायाबा हिमन्त बिश्वनि शर्मानि आखाइनिफ्राय ट्राइबेल बिटिसिनि रुल्स मथे जुदि सासन होनो हायाबा बेनि एपइन्टमेन्ट ग्रेन्ट एन्ड सेंसन होनाय पावारखौ लाबोफिननो हायाब्ला you must resign
within the 31st December 2022 नोंथाङा रिजनेसन होनांगोन फैलार नोङो डिक्लेयार हायोब्ला नोंथाङा रिजनेसन होनानै 4 एकड़ बानायफिन 4 एकड़ाव जाहाथे जोंनि गासिबो जातिनि गांनाय उखैनाय दाबि दाबा गासिबो फुलफिल जायो this 3rd accord must be cancelled and another 4 accord must be signed comprising all the head of the organization, intellectual, Boro intellectual, and intellectuals of other communities and religious persons. Then only it can bring some amicable solution to the BTC area. Dini Borolo nonga, Boroआव थानाय मुसलमान, बेंगलि, राजबंशी आरो गुबुन गुबुन जनगोष्ठी बयबो दुखु मोनजोब्बाय हायरे हाय की होल BTC बड'लेण्ड बर' बिलाखर पावार की होल ट्राइबेलर पावार की होल सिक्स शेड्युलर पावार कोड गेल बयबो दुखु खालामो नोंथाङा नंखाय नंब्ला you study and take information from various section of people नोंथांनि मानसि दालालि सुबिदाबादि ग्रेन्ट लुबैनानै ओंखारग्रा बे UPPL नि सोर्सनि एबसुनि नोंथांनि सेलादारफोरनि सायावल' इनफरमेशनखौ दाला जाम्बा जाम्बि बयनिफ्रायबो ला नों मोनगोन दिनै बेखिनिखौनो आं खावलायनानै दुलाराय बर' रायजो राजा ट्राइबेल माहारि लोगोसे BTC बासिन्दाफोरनि जानानै 31 डिसेम्बराव प्रमद बर'आ 6 शेड्युलनि आन्दाराव थानाय प्रभिजननि पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायाबा रिजनेसन होनांगौ BTC चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनिफ्राय आंनि बे जोबथानि खावलायनाय जय गोजोन्थों जय